गस्पेल फर नेशन यूट्यूब चेनेलनिफ्राय बयखौबो फोरबो जिसुनि मुङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय। हामबाय होनदों इसोरा जोंनो आरोबाव बेबायदि मोजां समफोरखौ जोंनो इसोरा होबाय। बेनिखाय इसोरखौनो हामबाय होनदों, इसोरानो बाख्नाय जाथों। फैदो जोङो बे समाव दिनै इसोरनि बाथ्राखौ जोङो नायबावनि। जोङो दिनै नायनि जों बे संसाराव बेसेबां गोबाव जोरनानै थागोन आरो जोङो जिसुखौ नाजावनायनि मेन थांखियानो बेनो दि जोङो बे संसारनिफ्राय थाङोब्ला जों जिसु ख्रिस्ट'जों जों सोरगोआव थांनो हानाय बायदि। बेनिखायसो जोङो दिनै जिसुखौ नाजावदों। इसोरनि बायख' जन 3:16 सिरियाव बुङो, इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय आरो गावनि सासेल' फिसाज्लाखौ हरबाय, जायहा बेखौ फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, बियो जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन होननानै। दिनै जोङो जिसुखौ नाजावनायनि मेन ओंथियानो जाबाय दिनै जोङो थैनायनि उनाव जोङो जोबनो गैयै जिबनखौ मोनथों होननानै जों जिसुखौ दिनै जों बयबो नाजावबाय आरो बेखौ जोङो मोनथिखायो। जोङो दायो नायनि, जोङो बे संसाराव अरायसम थानो थाखाय जोङो फैयाखै आरो संसाराव अरायसम थांनानै थानो थाखाय जोङो हानाय मोनब्लाथाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ दिनै इसोरा जिसु ख्रिस्ट' गावनि सासेल' फिसाज्लाखौ बे संसाराव हरनाय नङामोन। मानोथो दिनै इसोरा गावनि फिसाज्लाखौ हरनो गोनां जाखो? बेवहाय बुंदों, जायहा बेखौ फोथायगोन बियो जोबनो गैयै जिबनखौ मोनगोन। दिनै जों मानसिहा जोबनायनि जिबन थानायखायनो दिनै जिसु ख्रिस्ट'खौ दिनै बे संसाराव हरनांबाय आरो जिसुआ दिनै फैनानै जोंखौ दिनै सोरगोनि लामाफोरखौ दिनै जिसुआ जोंनो दिन्थिबाय। बेनिखायनो आंनि आंगोफोर, आं बेखौ बुंनो नागिरदों, जों मानसिया दिनै रावबो गोबाव जोरनानै बे संसाराव थाया। जानो हागौ सोरबा 60 बोसोर बेबायदि जोरगोन, सोरबा 90 बोसोर, सोरबा 100 बोसोरखौनो दिनै जोरगोन। अब्लाबो सानसे नङा सानसे जोङो बे संसारनिफ्राय थांनो गोनां जाथारगोन। जों बाइबेलाव नायोब्लाबो जों नुनो मोनो गोबां नूह, मजेस, मुसि बैसोरबायदि इसोरनि मानसिफ्राबो गोबां बोसोर जोरदों, आब्राहाम मोनाबो। अब्लाबो बिथांमोनाबो दिनै थैलांदों। आंनि आंगोफोर, दिनै जोंबो दिनै बे संसारनिफ्राय दिनै जोङो थैलांगोन आरो थैनायनि उनाव जोङो बहा थांगोन? जों बेखौनो जोङो दिनै गोबां गिनो गोनां जोंनि जिबनाव। जों जिसुखौ मोननानैबो जुदि जों जिसुजों नांनानै थायाखैब्ला जोङो गिनो गोनां आंनि आंगोफोर। मानोथो दिनै जिसुखौ जोङो नाजावनानैबो दिनै जिसुनि बाथ्रा बायदि जों सोलिनो हायाखैब्ला, इसोरनि बुंनाय बायदि जों सोलिनो हायाखैब्ला, जोंनि गासै जिउ आरो जोंनि मोदोमफोरखौ जों इसोरनियाव जों गथायनो हायाखैब्ला जोङो सोरगो रायजोखौ मालाबाबो मोननो हानाय नङा। आंनि आंगोफोर, जोङो नायनो दिनै जोङो 2 इतिहास 29:50 सिरियाव जों नायनि। 1 इतिहास 29:15 सिरियाव जों नायनि। अ फोरबो, नोङो मिथिगौ, जोंनि बिफाफोरनि समान जोंबो नोंनि मोखाङावनो खामि थनाय परदेशिफोर बायदिसो। थैनायनिफ्राय रावबो खारग'नो हाया। आं आरो खेबसे फरायबावनि। अ फोरबो, नोङो मिथिगौ, जोंनि बिफाफोरनि समान जोंबो नोंनि मोखाङाव खामि थनाय परदेशिफोर बायदिसो। थैनायनिफ्राय रावबो खारग'नो हाया। दिनै इसोरनि बायख'आ बेखौनो बुंदों। दिनै 1 इतिहास 29:50 सिरियाव बेखौनो बुंदों। जोङो परदेशिफोर बायदिसो, जोङो ओरैनो संसाराव खामि थाथ'नाय बायदिसो। जोङो थैनायनिफ्राय रावबो बारग'नो हाया होननानै बेयाव बुंदों। बुंदों परदेशिफोर बायदिसो होननानै। मिथिगौ, जोंनि बिफाफोरनि समान जोंबो नोंनि मोखाङाव खामि थनाय परदेशिफोर बायदिसो होनना बुंदों। दिनै गोबां मानसिफ्रा बे संसारनिफ्राय थैलांबाय आरो गोबां बिदिनो गोलाव गोलाव जिउ खुंलांनाय मानसिफ्राबो दिनै थैनो गोनां जाबाय आरो बिथांमोनाबो दिनै गैला।
दिनै जोंबो बे संसाराव दिनै खामिथ'नाय जों दिनै थाथ'नायसो। बेनिखायनो सानसे नङा सानसे नोंथां आरो आंहाबो दिनै बे संसारखौ गारनानै थांनो गोनां जागोन। जोङो थांनो गोनां जागोन आरो जों माला थांनो गोनां जागोन जों मिथिया। जों मालाबा समाव बेमारजोंबो जों थांनो गोनां जानो हागौ। मालाबा समाव ओरैनोबो जों उन्दुनायहैबो जोङो थैलांनो गोनां जानो हागौ। जों माला थैलांगोन जों रावबो मिथिया। जोङो दसे समनि थाखायल' जोङो थांनो बे संसारनिफ्राय जों थांथारनांगोन आरो जों बारा गोबाव जोरा। बे बाइबेलनि इसोरनि बायख'आ बेखौनो बुंदों। जों परदेसिसो होनना बुंदों। जों खामिथ'नायल'सो, जों थाथ'नायल'सो। आंनि आंगोफोर, दिनै जों बहाबा हटेलाव जोङो थायोब्ला, बहाबा थांनानै जों हटेल लानानै जों रुम लानानै थानो गोनां जायोब्ला जों बेवहाय अराय सम जों थायो नामा आंनि आंगोफोर? जोङो थाया। साननै सानथाम बा सप्ता खनसे जों थानो हागौ। बेनि उनावहाय जोङो गावनि न'आवनो जों फैफिननो गोनां जायो आरो गावनि न'आवनो बयबो फैफिनखायो। रावबो बे हटेलाव जों थाया। बेबायदिनो दिनै जोंनि जिबनाबो आंनि आंगोफोर। बे संसाराव जेसेबां जोङो थानो मोजां मोनथों, जेसेबां जोङो मोजाङै थाथों, जेसेबां जोङो बे संसारखौ नागारलांनो बाथों, अब्लाबो सानसे जोङो बेखौ गारनानै जोंनि बै आंगो न'आव इसोरजों लोगोसे जों थांनो गोनां जागोन। बे समाव नोंथां आरो आंहा दिनै इसोरजों लोगोसे गैयाब्ला, जों जिसुखौ नेनानै जों थायाखैब्ला, जिसु फैगोनखौ लामा नायाखैब्ला जोङो थांनो मोननाय नङा आंनि आंगो। जों आरो नायबावनि, जोङो नायनि माथाय 24:42 लानानै 44 सिरिसिम। माथाय 24:42 सिरिनिफ्राय लानानै 44 सिरिसिम जों नायनि। आं फरायनि। बिनिखायनो नोंसोरो सिरि मोननानै था, मानोना नोंसोरनि फोरबो बबे दिनाव फैयो नोंसोरो बेखौ मिथिया। दिनै इसोरनि बायख'आ बेखौनो बुंदों। दिनै माथाय 24:42 बेखौनो बुंदों। बिनिखायनो नोंसोरो सिरि मोननानै था, मानोना नोंसोरो फोरबोआ बबे दिनाव फैगोन नोंसोरो मिथिया होननानै बुंदों। दिनै फोरबो फैनायजों आरो नों आंहा दिनै संसारखौ नागारलांनायजों दिनै माला जागोन जों मिथिनाय नङा। जों थैनायखौबो जों मिथिनाय नङा, माला जों थैगोन आरो फोरबोआ माला फैगोन जों बेखौबो मिथिया। इसोरनि बायख'आ बेखौनो बुंदों। आरो जों फरायबावनि, आन्थाय नोंसोरो बेखौ मिथिदो, न'नि बिगोमाया मिथिब्ला सिखावा हरनि बबे पहराव फैयो, अब्ला बियो पहरा होगौमोन आरो गावनि न'खौ जावफ्लंनो खाबु होनाय नङामोन। बिनिखायनो नोंसोरो थाम-थिम जादो, मानोना मानसिनि फिसा हौवाया नोंसोर लामा नायि मुगायाव फैगोन होनना बुंदों। बेवहाय बुंदों, जुदि न'नि बिगोमाया, न'नि मालिकआ सिखाव फैनायखौ मिथिखायोमोनब्ला बे न'नि मालिकआ दिनै पहरा होनानै गार्ड होनानै दोनगौमोन आरो गावनि न'खौ जावफ्लंनायनिफ्राय, सिखाव जानायनिफ्राय बियो हागौमोन। खिन्थु मिथिया माला बे सिखावा फैगोन। बेबायदिनो दिनै जिसु ख्रिस्ट'आबो दिनै जोङो लामा नायि समाव, जोङो जेबो सानस्र'हायि समावसो जिसु ख्रिस्ट'आ फैगोन नैबे बाथ्राखौ बुंदों। बेनिखायनो बाइबेला बुंदों दिनै थाम-थिम जानानै थाखादो। आंनि आंगोफोर, दिनै जों मालाबाबो गाबोननिफ्राय जों थाम-थिम जानि होननानै जोङो दा सान। मानो होनब्ला दिनैनो नोंथाङा बे बाथ्राखौ खोनादोंब्ला दिनैनो नोंथाङा थाम-थिम जादो आरो गाबोनबो नोंथाङा थाम-थिम जादो। समफोरबो नोंथाङा अराय सम थाम-थिम जानानै नोंथाङा थाखादो। मानो होनब्ला माला जोङो बे संसारनिफ्राय थैलांगोन आरो माला फोरबो जिसुआ जोंखौ लांनो फैफिनगोन जोङो रावबो मिथिनाय नङा। बेनिखायनो अराय सम जों थाम-थिम जानानै थायोब्ला जों ख्रिस्ट'जों लोगोसे जोबनो गैयै बे सोरगोनि आलो गोजोन जायगायाव जोङो थाहैनो मोनगोन आंनि आंगोफोर। दिनै थाम-थिम जानायालाय माब्रैथो आंनि आंगोफोर? दिनै जोङो अखा फैहांहां, जोङो दैज्लां बोथोराव जोङो बहाबाफोर थाङोब्ला बयबो दिनै साथाखौ लानानै जों थांखायो। जों मिथिखायो दैज्लां बोथोर, अखा फैनो हागौ,
अब्ला अखा फैयोब्लानो जोङो सिगोन बा सान्दुं गोसा दुङोब्ला जों सान्दुंजों खामग्लिजागोन। बेनिखायनो साथाखौ नांगौ होननानै जोङो बयबो थामथिम जानानै जोङो लायो, थामथिम खालामखायो। बेबायदिनो दिनै आंनि आंगोफोर जोंनि जिबनावबो दिनै जिसु फैगोन, माला फैगोन जोङो मिथिया आरो जों माला थैलांगोन बे संसारनिफ्राय, माला जोङो बे परदेसि बे जायगानिफ्राय, बे खामिथ'नाय बे जायगानिफ्राय जोङो थांनो गोनां जागोन गावनि आंगो न'आव जों मिथिनाय नङा आंनि आंगोफोर। बेनिखायनो जों अराय सम थामथिम जानानै जों जिसुनियाव इसोरनो गावनि जिउफोरखौ जों गथायनानै संसारनि लुबैनाय, संसारनि बै जोंब्लाव माब्लावखौ जोङो आन्दायालासिनो आंनि आंगोफोर दिनै ख्रिस्ट'नि बाथ्राजों नांनानै जोङो दिनै थानि। जों आरो फरायनि इब्रियारि 9 बालाब 28 सिरियाव जों नायनि। इब्रियारि 9 बालाब 28 सिरि। ख्रिस्ट'आबो गोबांनि पापफोरखौ बानलांनो थाखाय खनसे बावजानानै खननैनियाव पाप गैयाब्लानो बेखौ लामा नायग्राफोरजों बोखांजानायनि थाखाय नुजागोन होनना बुंदों। बावहाय बुंदों आंनि आंगोफोर ख्रिस्ट'आ जोंनि पापनि थाखाय खनसेखौ बियो बोलि खालामबाय आरो जोंखौ सुस्राबाय। आरो जायानो दिनै पाप गैयालाबानो दिनै गोथारथिखौ लानानै जोङो इसोरजों नांनानै जायानो दिनै नेनानै जिसु फैनायनि लामाखौ दिनै नायनानै जिसुखौ नेनानै थागोन, बेजोंसो दिनै नुजानो थाखाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ फैगोन होनना बुंदों। दिनै जायानो दिनै जिसु ख्रिस्ट'नि लामाखौ नायबाय थायो, जायानो दिनै थामथिम जानानै जिसुखौ माला फैगोन बेखौ नेनानै थागोन, बिसोरजोंसो जिसु ख्रिस्ट'आ नुजागोन आरो बिसोरखौसो जिसु ख्रिस्ट'आ लांगोन होननानै दिनै बाथ्राया बेखौनो बुंदों। दिनै जाया जिसुखौ नेनानै थागोन बिसोरखौ जिसुआ दिनै लांगोन आंनि आंगोफोर। दिनै जों जिसुखौ नेनानै थानाय बे परदेसि बेबायदि जोङो दसे सम खामिनाय बे संसारखौ जोङो अनालासिनो, जोङो बेवहाय आन्दायालासिनो दिनै जोङो बे संसारखौ दिनै नायालासिनो इसोरनि बायख्यखौ नायनानै दिनै जिसु फैगोनखौ जोङो नेनानै जोङो थानि। मानो होनबा इसोरनि बायख्यआ बेखौनो बुंदों। बेवहाय बुंदों पाप गैयालाबानो बेखौ लामा नायग्राफोरजों बोखांनायनि थाखाय नुजागोन होनना बुंदों। जायानो दिनै संसारनिफ्राय गोजान जानानै, पापफोरनिफ्राय दिनै गोजान जानानै जायानो दिनै जिसु फैनायनि लामाखौ नायनानै थागोन, बेखौसो दिनै जिसुआ लांगोन होननानै दिनै इसोरनि बायख्यआ जोंखौ बुंदों। आंनि आंगोफोर दिनै जोङो माबायदिहै जोङो जिबनफोरखौ जोंनि जिबनफोरा दिनै माबायदि सोलिदों आरो जोंहा दिनै जों पापजोंनो दङ ना दिनै जों पापनिफ्राय गोजान जादों। जों जिसुखौ मोनदोंब्लाबो दिनै जों पापफोरनिफ्राय जों गोजान जायाखैब्ला, बे संसारनि जोंब्लाव माब्लाव लुगैहोनाय बेबायदि संसारनिफ्राय जोङो गोजानाव जोङो थायाखैब्ला दिनै जोङो जिसु फैनायाव जोङो थांफानो मोननाय नङा। मानो होनबा बहाय बुंदों जायानो जिसुखौ लामा नायनानै थागोन नैबेखौसो जिसुआ दिनै लांगोन होननानै। बिनिखायनो फै दिनै जोङो थामथिम जानानै जोङो थानि। आरो जोङो नायबावनि नुजाहोजानाय 22 बालाब 12 सिरियाव नुजाहोजानाय 22 बालाब 12 सिरिखौ जोङो नायनो। बावहाय ओरैबायदि बुंदों खोनासंदो आङो गोख्रै फैगोन आरो साफ्रोमबो गावनि मावनाय बायदि होनो थाखाय आंनि होनांगौआ आंजों लोगोसे होनना बुंदों। बेवहाय बुंदों खोनासंदो आङो गोख्रै फैगोन आरो साफ्रोमबो गावनि मावनाय बायदि होनो थाखाय आंनि होनांगौआ आंजों लोगोसे होनना बुंदों। दिनै जिसुआ बुंदों आं गोख्रै थांगासिनो दङ। दिनै जिसुआ बुङाखै आं आमुक डेटआव, आं आमुक थारिखआव थांगासिनो दङ, नों आमुक दिनाव आमुक थारिखआव नोङो थैगोन, बेखौ जिसुआ जोंखौ खोन्थायाखै। खिन्थु जिसुआ ओरैबायदि बुंदों आङो गोख्रै फैगासिनो दङ, साफ्रोमबो गावनि मावनाय बायदि होनो थाखाय बे बान्थाखौ दिनै जिसुआ जोंनो होनो थाखाय फैगासिनो दङ। दिनै आंनि आंगोफोर जेब्ला जिसुआ फैगोन अब्ला जिसुजों नुजानायाव जों माबायदि बान्थाखौ दिनै जोङो मोनगोन।
दिनै जोंनि जिसुखौ खुलुमनाय सिबिनाया माबायदि, दिनै जोङो जिसुनि बाथ्राफोरखौ दिनै माबायदि सोलिदों आरो नोंथां आरो आंनि जिउआ दिनै मा कन्डिसनाव दङ। दिनै जों जिसुजों नांनानै दङ ना जों दिनै संसारनि बे जोंब्लाव माब्लायाव दिनै जों आन्दायनानै दङ। आंनि आंगोफोर, दिनै इसोरा जोंनि मावनाय बायदि, जोंनि फोथायनाय बायदि दिनै जों बोरैहाय इसोरजों नांनानै दङ, नैबेनि बान्थाखौ दिनै होनो थाखाय दिनै जिसुआ फैगासिनो दङ। आंनि आंगोफोर, बे बान्थाया माबायदि जागोन आं मिथिगौ, आं माबायदि बान्थाखौ मोनगोन आरो नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोना माबायदि बान्थाखौ मोनगोन। दिनै आंगोफोर, आं मोनसे बाथ्रा बुंनानै आं फोजोबनि। दिनै नोंथाङा आबाद मावोब्ला नोंथाङा माबायदिहै आबाद मावदों, दिनै नोंथाङा ओरैनो खेबसे हालेवबाय, माइखौ दिनै गायना होबाय हाग्रा गेजेराव, हा मोनफ्लायालासिनो, हाया मोनजोबाखै, मोजां जायाखै, अब्लाबो नोंथाङा गायनानै होबाय, अब्ला बे माइया मोजां जागोन जानो? मालाबाबो मोजां जाया। बे माइखौ गले गले एवनानै मोजां हाखौ मोनफ्लेहोनानै हाब्रुफोरखौ सेवहोनानै हासारफोर होनानै बेबायदि मोजाङै नोंथाङा आबादखौ मावोब्ला बे जेरै नोंथाङा आबाद मावदों बेबायदिनो बे फिथाइखौबो, बे आबादखौबो नोंथाङा बुथुमनो थाखाय मोनगोन। आंनि आंगोफोर, दिनै बेबायदिनो दिनै जों संसाराव थानायाव जों दिनै ख्रिस्ट'नि थाखाय मा मावखो आरो दिनै ख्रिस्ट'जों जों माबायदि नांनानै दङ ना? जों संसाराव दंबा जों संसारनि बान्थाखौ मोनगोन। जों ख्रिस्ट'जों थानानै जों ख्रिस्ट'नि बाथ्रा बायदि सोलिनानै जों जिसुजों लोगोसे थाबायदोंब्ला दिनै बे बान्थाखौनो दिनै जोङो मोनगोन। आंनि आंगोफोर, समा बारा गोबाव गैला, जों बयबो दिनै थांगोन आरो संसारनिफ्राय दिनै बैसोखौ इसिबां बैसोआव थांगोन होननानै जों रावबो बुंनो हाया। सोरबा सेंग्रा समावनो दिनै संसारखौ नागारलांनो गोनां जादों, सोरबा सिख्ला समावनो दिनै संसारखौ नागारलांनो गोनां जादों, सोरबा हाबा जाखांनायनि उनाव गथ' गथायखौ गारनानै आस' खान्दा बेबायदि नागारलांनो गोनां जादों। आंनि आंगोफोर, दिनै जोंनि जिबनाव आशिर्बाद खालामग्रा, जोंखौ बासायग्रा, जोंखौ संसारावबो थानायावबो आशिर्बाद खालामग्रा आरो जों थैनायनि उनावबो सोरगोआव जोंखौ लांग्राया दिनै जिसुआनो। बेनिखायनो आंनि आंगोफोर, जों थामथिम जानानै थानि, अराय सम जों जिसु फैनायखौ जोङो लामा नायनि। मानो होनब्ला जेब्ला जिसुआ जोंखौ लांगोन अब्ला बे संसारनि गासै दुखु दाहाखौ जोङो नागारनानै जों इसोरजों जों थांनो मोनगोन। अब्ला जों बयबो अराय सम गोजोन बे सोरगोपुरियाव इसोरजों लोगोसे जोङो थानो मोनगोन। आंनि आंगोफोर, दिनै ख्रिस्ट'खौ नाजावनायनि मेन ओंथियानो बेनो। दिनै जों जिसु फैनायनि लामाखौ जों नायनानै जिसुनि बाथ्रा बायदि जों सोलिनांगोन। फैदो जों साफ्रोमखौबो दिनै इसोर आशिर्बाद खालामथोंसै। बयखौबो खुलुमबाय।